खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बिसिएएनिफ्राय गेमस्रि दैमारि आरो जेम्स मुसाहारि सानैखौबो एरख'बाय। बे बाथ्राखौ बुंदों फैला जे बरगयारी। बिथाङा आबाद आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिजों चिरां जिल्लानि बिजिनि दख'रा एबसुनि बानजायनायाव बलामगुरि दालाइ एबसु आरो बनजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय गासै फरायसालिफोरखौनो लानानै बलामगुरि गोजौ फरायसालिनि गोसो थुलुंगाखां जिउ दानायनि सुबुरुन होनाय हाबाफारि लानाय जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसरगा जोलुर गेलेग्रा फोथाराव मैया जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बारग' एन डि ए भि आरो बिटिआर सरकार जथायै मैया लाइमोनफोरखौ पुलिस, पारामिलिटारि आरो गुबुन गुबुन बिथिङाव बाहागो लाहोनो थाखाय खारनाय बादायलायनाय आरो लिरथाय सुनाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार जिल्लानि फाथगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' लाइमोनफोरनि गेलेनाय गोसो गोनां बिथांमोनखौ जौगानाय लाबोनो थाखाय मैयानिफ्राय जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवबाय। बाक्सानि गबरथना एबसु आरो एस एस बि नि बानजायनायाव पारामिलिटारि बायदि थिसननाय होनायनि आगु फोरोंथाय मावदांफोरखौ मैया बेखेवबाय। मैयानि बे हाबाफारिखौ लानानै बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दान्दिसे मोगा-मोगि लादों। लाइमोनफोरनि बागै बिथाङा माखासे बाथ्रा बुंनानै होदों। मैया गाला बाथा बसुमतारीनि मुंख्लं सान। बिथांनि मुंख्लं सानखौ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय हाब्रुबारि दावहारु गारलबाथा बसुमतारी पाब्लिक सार्टिफिकेट ट्रस्ट इंक बानजायनायाव दावहारु गालाबाथा बसुमतारीनि 2थि थैनाय सानखौ खुंफुंनाय जादों। सालबारि आनजाद बानजायनायाव हमजादों सासे पि एफ आइ नि सोद्रोमा बाक्सा सालबारि मोखां बिजाब हादर बेरेखा फोसावथावै पस्ट खालामनानै पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। सासे लाइमोन हमजानाय लाइमोना रफिकुल इस्लाम आफेक पाखि फल'वार फ्रग अफ इन्डिया मुंनि सासे आफादनि सोद्रोमा होनना पुलिसनि बिफानाव मिथिहोदों। रफिकुल इस्लाम आफेक पाखिनि न'आ सालबारि आनजाद बाजारनि पुलिस थानानि सिङाव थानाय फुखुवामारियाव। गोबां समनिफ्रायनो ससियेल मिडिया मोखां बिजाबाव गोबां हादरनि बेरेखा फोसावथावै पस्ट खालामनानै बिबुंथि होबोदों रफिकुल इस्लामआ। बेनि उनाव थांनाय मोनाय सालबारि महकुमानि पुलिस बिफाननि समसमिराव बैसोबेदेनाव पुलिसनि बिफाना गावनि न'निफ्रायनो खारनो हायै रफिकुल इस्लामखौ सालबारि पुलिस थानायाव 69/2021 नं आइननि थिसननानै इउ एस 24A-153A 153B 298-505 IPC RW CEC 66F एक्ट नि गेजेरजों सालबारि पुलिस बिफाना खानो रफिकुलखौ। 77 बोसोर बैसोनि बारलांनाय नाथाय दासिमबो सोरखारनि रेशन कार्ड आरो जब कार्ड
जायासै। बेखायनो दानि गोदान सोरखारनि आसा खालामदों रेशन कार्ड आरो जब कार्डखौ मोननांगौ होननानै बाक्सा जिल्लानि बागानपारा जफाद' प्राइमारिनि सिङाव थानाय 77 बोसोर बैसोनि रुफाय गयारी बिथाङा बर'नि फिसा अनसुला बसुमतारीनि दैदेननायाव आसामनि हानजा इयुथ स्पर्ट डेभलपमेन्ट 5 दा नेशनेल कनफारेन्सआ देरहानो हादों। सरकारा मावनो हायै खामानिखौ रायजो राजाफोरा मावनानै दिन्थिबाय। भुटान रायजोनिफ्राय बोहैबोनाय दैया रायजो राजाफोरखौ गोबां खहा खालामदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरा लैहोर लैहोर ज' जानानै बेखौ बान्दो खोथेबाय। सरकारा जेबो नायस'नैनि थाखाय रायजो राजाफ्रा बे खामानिखौ मावनो गोनां जादों।